सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअआव आं पासवार्डखौ रिकभारि खालामनानै दिन्थिगोन। जाय बिथांमोना जिमेल एबा माखासे वेबसाइटफोराव रेजिस्टार जानानै बिनि पासवार्डखौ बावगारदों बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबानो मिन्थिगोन नोंथाङा पासवार्डखौ मा होदोंमोन बे पासवार्डखौ मोनफिनगोन। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेनसै। आं डाटाखौ अन खालामना लानोसै। गोबां मानसिफोरा जिमेल खुलिनानै जिमेलनि पासवार्डखौ बावगारो एबा माखासे वेबसाइटफोराव रेजिस्टार जानानै बिनि पासवार्डखौ बावगारो। बेखौनो माब्रै पासवार्डखौ मोनफिनो बेखौनो भिडिअ लाना फैदों आङो। बेखौ मोनफिननो थाखाय मबाइलनि सेटिंआव थांनांगोन। माखासे मबाइलफोराव एसे दस्रा जानो हागौ। आंना पक' M1 बे गाहायाव फैनानै बे गासिबो मबाइलानो थाखाजोबो सेटिंआव गुगोलाव थांनांगोन। ओमफ्राय गुगोलाव थांबा नै पासवार्ड मेनेजार थायो। गुगोलाव थांनानै गाहायाव नागिरबानो जाबाय पासवार्ड मेनेजार होननाय थागोन। ओमफ्राय बे पासवार्ड मेनेजाराव क्लिक खालामदो। बेनि उनावहाय इउज अट'फिल उइथ गुगोल लिरनाय थागोन। अट'फिल लिरनाय थागोन। जाय बिथांमोना लगइन जानाय समाव सेभ सेरनानै होयो मबाइलाव बेसिनाल' थागोन। सेभ सेराबा थाया, बेखौबो मोनफिना। जाय बिथांमोना सेभ सेरदोंमोन बै गुगोल लगइन जानाय समाव बिथांमोना थागोन। ओमफ्राय नैबे गुगोल पासवार्ड मेनेजाराव थांदो। ओमफ्राय नै नोंथाङा बेसेबां वेबसाइटआव रेजिस्टार जानानै दं बे गासैबो ओंखारजोबगोन। नै लाइननो मा वेबसाइटआव रेजिस्टार जानानै दंमोन बिनि पासवार्डखौ गासैबो मोनजोबगोन। ओमफ्राय जोंना जिमेल नालाय नैबे गुगोलाव थांदो। ओमफ्राय लक खालामनानै दंमोनबा फिंगारप्रिन्ट बा माबा लकखौ खेवदो। ओमफ्राय बेनि उनावहाय नै गोजौआवहाय लगइन आइडि थाबाय। ओमफ्राय गाहायाव नैबे मेगनखौ सेरनानै होदो। होमबानो ओंखारनोसै पासवार्डआ। मा पासवार्डमोन होमबानो मोनबाय। सरि नै स्क्रिनाव रेकर्ड जायाखिसै। बिदिनो गुबुननिखौबो नायनो हागोन। आं मोनसे दस्रानिखौ खोन्थानोसै। सरि नै स्क्रिनाव रेकर्ड जायाखिसै। नाथाय नोंथांमोनहा बे मेगनाव सेरनानै होनाय लोगो लोगो नुनो मोनखागोन। नैबेबो बिनिनो दस्रानिमोन बियो। बेखौबो बे मेगनाव सेरना होबानो ओंखारो। नै मामोन पासवार्डआ। दा दिनैनि भिडिअ एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनानै नोंथांमोना रोंबाय जानांगौ आरो रोङाबा कमेन्ट खालामबानो जाबाय। आं रिप्लाइ होनो नाजागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।